दिनै मार्च दाननि 29 अक्ट' मंगलबार बाराय बयनिसिमबो केके लाइभ कालेक्शन बड' निउजनिफ्राय गोथार गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। अन्नानै चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम आरो कमेन्ट खालामहर। नोंथांमोननि कमेन्ट खालामनायजों आं गोरोन्थिखौ कारेक्सन खालामनानै लानो हानाय बायदि आरो आं बेबायदिनो खौरां कालेक्शन खालामनायावहाय थुलुंगा मोननाय बायदि। गाहाय रादाबाव दङ। जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया शंकरदेव कलाक्षेत्र जानाय इयुथ लिडारशिपआव लोगो लानानै बिथाङा बुङो, टेट पास जानानै फोरोंगिरि मावस्लायस्लाय रिलायेन्स कम्पानि आरो इन्डास्ट्रिफ्राव मावनाया साबसिन होननानै बुंदों। मानोना रिलायेन्स कम्पानिफ्राव मावोब्ला 50,000निबो बारा दरमाहा मोनो आरो टेट पास जानानै फोरोंगिरि मावोब्ला 30-40सोल' रां मोनहैयो होननानै बिथाङा बुंदों। बेनिखायनो गुजरात स्टेटनि आरो दिल्ली स्टेटनि मानसिफोरा इन्डास्ट्रि आरो कम्पानियाव मावनायखौसो गोसो होयो होननानै बिथाङा बे मेलाव लोगो लानानै बुङो। एआइइउडिएफनि उद्दिन बयन बिथाङा मैया खौरांगिरिफोरनि गेजेराव बुङो दि बिथांमोनहा 2026 मायथाइयाव आसामाव सरकार दागोन। 2026 मायथाइयाव हाफुंथाराब्लाबो 100% 2030 मायथाइयाव सरकार दाथारगोन होननानै बिथांमोनहा दाबि दैखाङो। छत्तीसगढ़ जांजगिर जिल्लायाव थानाय बिलासपाराव ओनसोलाव थानाय सुबुं रवि केशव मुंनि सुबुङा गावनि मोजांखौ मोननायखौ मोनैनि बिखुनजो जागोनखौ अन्थाइजों खुबैथारदों। गावसिनि मोजां मोनलायनायाव मिन्थिनानैब्लाबो बिखुनजोआ गुबुननो हरनो थाखाय थि खालामनायनि जाहोनाव बिखुनजो जागोनखौ खुबैथारदों होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोनो। दा बेखौ पुलिसफोरा हमनानै जोबथेसालियाव फाथायहरबाय होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। तामिलनाडुनि सासे सेंग्रा गोबांथार नाजानायनि गेजेरजों गावनि सिमांखौ साक्सेसफुल खालामनो हाबाय होननानै जों खौराङाव मिथिनो मोननाय जायो। थाइसे रां 2,60,000 रांनि गंसे बाजाज डमिनार 400खौ बायनानै लानो हाबाय होननानै बुंदों। श'रुमाव फैनाय समावहाय गंसे भेनजों बे रांखौ लाबोदों। गासै 2,60,000 रांबो खुस्राजोबमोन होनदों। बे रांखौ साननो थाखाय गावनि 4 लोगोफोर आरो श'रुमनि 7 लोगो नांनानै सानदों होननानै जों खौरांनिफ्राय मिथिनो मोनो आरो बे फैसाखौ साननायाव 10 घन्टा नांदों होननानै जों खौरांनिफ्राय मिथिनो मोनो। बे जाथाया तामिलनाडुनि आमेफाट गान्धी नोगोरनि। छत्तीसगढ़ पुलिसफोरनि नाजानायाव छत्तीसगढ़नि कारवा जिल्लायाव गोजोन थासारि जाबाय होननानै जों मिथिनो मोननाय जायो। पुलिसफोरा न' थांनानै गोलाम केसफोरखौ गामिफोरावनो समाधान खालामबोयो होननानै जों खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। मैया रायजो दल आरो एआइइउडिएफनि आरो कंग्रेसनि गोबां सुबुंफोरा लोगो लानानै खौरांनि गेजेराव बुङो दि दानि बिजेपि सरकारा दाम बारायनाय आरो गोबां टेक्स कालेक्शन खालामनायनि सायाव बुंनो थाखाय जेबो खाबु होआ होननानै बिथांमोनहा मैया खौरांनि गेजेराव अजद दैखांदों आरो आसाम ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टखौ लानानै बिथांमोनहा गंसे गारियावनो 30,000-35,000सिम फाइन खालामदों। बेबायदि खालामनाया पाब्लिकफोरनि थाखाय मोजां जायाखै बे कभिडनि समाव होननानै बिथांमोनहा खौरांनि गेजेरजों रोखायै बुंथियो। बिहार भ'जपुर जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। बिसिजों भिडिअ' कल खालामनानै महेश सिंह मुंनि सासे जुवाना गावनि सार्भिस सिलाइजोंनो गावनानै लायो आरो बे जाथायखौ बिसिया नुनानै गावबो न'आवनि थानाय केरासिनजों लुनानै थैनो थाखाय नागिरदोंमोन। बिसिनि मुङा गरिया। 85% मोदोमाव खामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेखौ पाटनानि मेडिकेल हस्पिटालावहाय थिसननानै दा फाहामथाय होगासिनो दङ होननानै जों मिथिनो मोननाय जायो। न'खरनि गोबां जाथायखौ लानानै बेबायदि डिप्रेसन आरो गोरोन्थि हाबा मावनो गोनां जादों होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। क'क्राझार जिल्लायाव ट्राइबेल इयुथ कनक्लेभ खुंगासिनो दङ 29 मार्चनिफ्राय लानानै 30 मार्चसिम। बेवहाय 29था ट्राइबेल अट'नमासनिफ्राय फैगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दा फैथारगोन पजिटिभ रिजाल्टआ 19था ट्राइबेल इयुथफ्रा फैगोन होननानै लोगो लाफैगोन होननानै जोङो खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जायो।
नीलम महन्त लखिमपुरनि थागिबि लामा सामायाव पेन्टिं खालामग्राखौहाय एरेस्ट खालामनाय जाबाय मैया इटानगराव। बिथाङा दिफां मथावरि लुफुंनायनि सायावहाय पेन्टिं खालामदोंमोन होननानै बुंदों। बिनि थाखायनो बिथांखौहाय एरेस्ट खालामनाय जादों होननानै जोङो खौरां मोननाय जायो। मैया एनडिएफबि फाउन्डार BTR नाब्ला एबा रन्जन दैमारि सारजों लोगोसे 15 केडारफोरनि हियारिंआ जानानै थाङो। बे हियारिंआ मैया जोबनानै थाङाखै। गासैबो लानानै 7 दिनसो नांगोन होननानै जोङो मिथिनो मोनो। बेनि थाखायनो बिथांमोनहा जेन' गाहामथारै देरहासार जानानै केसआव उथ्रिनो हानाय बायदि बयबो इसोरनियाव आर'ज खालामनो थाखाय बयनिसिमबो खावलायहरनाय जाबाय। बिमला गगৈ लक्ष्यश्री बान्था आरो आयदश्रनी बान्था मोननाय आइजो बिथाङा आइजोफोरखौ सोंखारिनायजों लोगोसे मैया खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिहरो। दानि सोलिबाय थानाय जाथायखौ लानानै गोबां आइजोफोरनि सायाव उदखारि खालामनाय, जिनाहारि खालामनाय आरो बुथारनायनि सायाव बिथाङा हौवाफोरखौनि दाय गैया होननानै बिथाङा खौरांनि गेजेरजों बुंदों। मानोना बे जाथाया हिनजावफोरनि लामा होनायावसो जायो। जुदि बिमा माहारिया मोजां खांबोयोब्ला फिसाफ्रा बेबायदि हाखराव बा खैफोदाव गोग्लैथारनाय नङा। बेनिखायनो बिमा माहारिया साबधानै गाव गावनि फिसाफोरखौहाय खांनो गोनां होननानै बिथाङा खौरांनि गेजेरजों बयखौबो खावलायहरदों। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि 4 गथ'साफोरा 3 हिनजावसा आरो 1 हौवासा सनानि मेडेल मोननो हानाय जादों। 42थि अल आसाम साब जुनियर बक्सिं चेम्पियनशिपआव बिथांमोनहा सनानि मेडेल देरहासार जानो हाबाय। बे उन्दै गथ'फोरनि मुंखौ मिस हंगालि बसुमतारी, अनजन दैमारि आरो रैसुमै केरकेटारि, हौवासानि मुंखौ प्रकाश बसुमतारी होननानै मिथिनो मोननाय जायो। बे मोनसे बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। मैया गासैबो भारत हादर आरो BTR आरो आसाम गासै जायगायावनो सोमावसारनाय बा खुद्रिसारनायखौ जोङो नुनो मोनो। बिनिनो गोबां आइजो आफादफ्राबो रायजोआवहाय दाम बारा जानाय, बेसेन बारा जानायनि सायाव खुद्रिसारनानै बुङो आरो BJP सरकारखौहाय गोबां अनसुंथाइ होनांगौ आरो हेफाजाब होनांगौ बे कभिडनि समाव होननानै बिथांमोनहा सोमावसारो। त्रिपुरा सरकारा साहा बागानाव मावग्राफोरनो रांखौ बारायनानै होबाय। नाथाय आसाम सरकारा साहा बागाननिफ्राय गोबां रां आरजियोब्लाबो दाम बारायनायनि मुंखौनो लाया होननानै मैया साहा श्रमिक सुबुंफोरा धरना होयो। बिथांमोनहा मैया बेबायदि धरना होयो आरो बिथांमोनहा बेबायदि मेम'रि दान होयो। 350 रां हाजिरा खालामनांगौ आरो साहा बिलाइ खाग्राफोरनि बेसेनखौ बारा खालामनांगौ आरो हानि मोनथाय होनांगौ होननानै बिथांमोनहा मैया खुद्रिसारो। आसाम पुलिसनि नाजानायाव ड्राग्स फालांगि खालामनाय 2 सुबुंखौ एरेस्ट खालामनो हायो। बिथांमोननि मुंखौ आब्दुल सालम 34 बोसोरनि आरो सासेखौ इकबाल हक होननानै बुंदों। बिथांमोनजों लोगोसे 3 कौटिनिबो बारा ड्राग्स हमफानो हानाय जादों होननानै जोङो पुलिस बिफाननिफ्राय मिथिनो मोनो। आरोबाव चिरां जिल्ला काजलगाव ओनसोलाव अल मुस्लिम स्टुडेन्ट इउनियननि दैदेननायाव मैया गोख्रों सोमावसारनाय जानानै थाङो। बिथांमोनहा NRC हा पाट्टा मोननाय टेट उथ्रिनाय सुबुंफोरनो थाबनो साख्रि होनांगौ आरो हानि पाट्टा मोनथायखौ मुस्लिमफोरनोबो होनांगौ आरो NRC खौ मोजाङै नायफुंनांगौ होननानै बिथांमोनहा गोख्रों सोमावसारो। मध्य प्रदेशआव सासे फोरोंगिरिनि सासे ड्राइभारा सासे फरायसाखौ जर जुलुम जिनाहारि खालामो आरो उनावहाय हिनजावसाया न'खराव खिन्थाहैयो। बे ड्राइभारनि मुंखौ राफिद आहमेद होननानै बुंनाय जादों आरो उनावहाय खाथिनि पुलिसफोरा हमनानै बेखौ जोबथेसालिनि आलासि दैथायहरबाय होननानै जोङो खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। बरपेटा जिल्लायाव सासे फोरोंगिरिया गावनि फरायसाफोरनो नकल होफुबाय थानाय समावनो पुलिसजों एरेस्ट खालामजायो आरो
बेजों लोगोसे सानै सुबुंफोरा नकल हैनो थाखाय जेरक्स मेसिनाव जेरक्स खालामबाय थाफुनाय समावनो बिथांमोनखौ हमनो हायो। बे फोरोंगिरिनि मुंखौहाय कबीर बयान होननानै मिथिनाय जायो। बियो आराबिक आयदानि फोरोंगिरिमोन होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोनो। दा बिथांखौहाय एरेस्ट खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै जों खौरां मोननो हायो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।